गोबां बोसोरनिफ्राय सानबाय थादोंमोन जे संकस खेरायाव बाहागो लागोन होननानै आरो देग्लाय बाहागो लानो मोननानै मोजां मोनदों। जोंनि हारिनि गोजाम जिफोर जोंनि फोरबो दङ, जोंनि फालिथायफोर दङ, बेफोरखौ जोङो फालिबाय थानांगोन। मानोना हारिनि मोनसे एखुथा आखुथायखौ दोननांगौब्ला जोंनि बे गासैबो हाबाफारियानो मोजाङै सोलिनांगोन। आङो जाय बिथांमोना संकस खेराइखौ खुंबोगासिनो दङ बिथांमोननो आं साबायखर जासिदों आरो बे फोरबो खुंनायजोंनो आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथिया फैगोन। जोंनि हारिनि गेजेराव अनलायलायनाय, बयबो मानिलायनाय मोजां मोनसे थासारिजों हारिया जौगालांनो हागोन। जोंनि हारिनि गासैबो जेंना दुर्जुगफोरखौ बे फोरबो फालिनायजोंनो बे सिबिनायजोंनो जोङो गोजान खालामनो हागोन आरो मोनसे मोजां गोग्गो समाज दानो हागोन। आं बेखौ मिजिंथिदों। सार, गोबां सोंथि सोंगासिनो दं माखासे थालांनाय फोरोंगिरिफोर आरो थालांनाय स्कुलफोरखौ माब्ला बेफोरखौ बिटिआर एकर्डनि 6.3 जि मोनसे फारिलाइ दङ बिनि बायदियैनो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय एबा प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय माखासे सिन्था खालामनाय जादों। बिनि थाखाय आसाम सरकार आरो बड'लेण्ड सरकार যাওয়ার কারণে আর ইতিমধ্যে আমি যোৱা আমার যেটো বাজেট সেশন আর ইসি মিটিঙত আমি গোটেই কথা ঠিক কৰিলোঁ আৰু যিমান লিমিটেড ৰিচোৰ্চেছ আছে সেইখিনি দিয়ে আমি ক'ৰবাত গৰাখহনীয়া ৰোধ কৰা, ৰাস্তা নিৰ্মাণ কৰা, স্কুল কলেজ মেৰামতি কৰা আৰু ইয়াৰ বাহিৰেও বহুতখিনি আঁচনি যি আঁচনিবিলাকে অলপ নতুনত্ব আনিব আমাৰ মাজত তেনেকুৱা আঁচনি তৈয়াৰ কৰি আমাৰ অঞ্চলটো আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি কিছুমান চিন্তা কৰিছোঁ। বাটমৰা ভেঞ্চাৰ স্কুলবিলাকৰ ক্ষেত্ৰত ইয়াৰ কাৰণে যিটো বিটিআৰ একৰ্ডৰ 6.3 এটা ক্লজ আছে, ইয়াত স্পেচিয়েলি কনচিডাৰ কৰি পেলাই আমাৰ অঞ্চলৰ বড়ো মিডিয়াম, অসমীয়া মিডিয়াম বিদ্যালয়সমূহ প্ৰাদেশিকৰণ কৰিব লাগে বুলি আমি দাবী কৰি আহিছোঁ। আৰু ক্লজত যিহেতু আছে, যোৱাকালিও অসমৰ শিক্ষামন্ত্ৰীৰ লগত আলোচনা হৈছে, অহাকালিও এপছু প্ৰেছিডেণ্টৰ লগত আকৌ আলোচনা হ'ব আৰু তাতে ঠিক কৰা হৈছে কি যিখিনি বাদ পৰি গ'ল ইয়াৰ অধিক বিদ্যালয়বিলাকে প্ৰাদেশিকৰণ কৰাৰ কাৰণে পদক্ষেপ লোৱা হ'ব। गुसुं नङा गाव बिनाव सोर गावनि ओमफ्राय सोर बिगोन बेनो सोर नोङो सोर हागोन नों सारा नोंनिखौ बिनानै लासो Hai second apa berapa? Dari apa? BTC ini dari si apa? Dari komando dari apa? Dari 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 songkos kira dari apa? Dari negara dari Borahani Rahau kaji apa dapat dari apa? Tu hal apa berapa sebenarnya dari dari anak ini itu dari anak sana dari komando ini. Apa ni? Ini salah saja. Jangan जेब्ला बिना आफा नै नोंखौ खबर बाथ्राखौ बाथौ गुरुनि आफालाय बुरा बाथौ नङा जों नोंनि आगिबि फिसानिफ्रायनो आफा आइलेंगौसै आफा आइलेंगाबो